Hello guys, खुलुमबाय welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो भैराखुन्द बेरायहैनो नागिरदों आरोना दसे माने जोङो हाबायाव फैदोंमोन ना ओमफ्राय ज' माने सिख्लाफोर लोगो मोनलायदों आरोना इसोरबो ओमफ्राय थांनो नागिरदों बेरायहैनो आरोना दसे बिसोरनि खाथि जायो आरोना भैराखुन्दआ बे जों जे हाबायाव फैदोंमोन बिसोरनाव माने मैया जों हाबायाव फैदोंमोन ओमफ्राय बिसोरनाव हर थालांबाय आरो जोङो हर थानानै ओमफ्राय ज' लोगो मोनलायदों ओमफ्राय दा बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय इसोरबो स' भिडिअखौ नायलांबाय था बिदिबा थोदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोंखौ गारना थांदोंबावबायसो बिसोर निखायाव दो गाखोनोसै बेयाव जाबाय जायाखै ए ना 500 2000 1000 नि बायनो नागिरदों निले आंखौ नाय मासे मैलाला निले आं मैलाला खोनास्राबायदों गोजांनायावनो ना गोजांनाय ओंखायनो मानो आं खेने खोनानानै दैखौ बारनो गिबावदोंसो गोथौ दां ओमफ्राय नोङो इथिं बारनो हाया ओमफ्राय इसोरलाय माथो थांनाय इथिं होमबालाय साइडथिं थांजागोन दां gila masih tangan aja pulang balale दलंखौ थाबायनो गिथावथाव मोनना बेग जाफिनबाय आं ओरैबायदि गिखाबाय आं दलंआव थाब गोथौसोदां बेनोमोन दलंआ जा गिथावथाव मोना आङो बेग जाफिनबाय माने ओरैबायदि बायला जिलाखा माने गलांजानो गिबाय आं आइथिंखौ नै जोङो गारना सिगां फैग्राफोरा थालांफिनजोब्बाय जोंदो
Guys, जों मोनफैबाय भैराबखुन्दआव स' नायलांबाय थादो गाइस नैबेहाय रेजर्ट गोदान खुलिदोनो नैबेनो आरोना रेजर्टआ बेरायबाय थादो जोङो लोगोफोर स' रायलायनांगौब्रा इसोर जोंनो फैफानायफोरा साइड मोनसेथिं बेरायबाय जों सानैल'सो जाबाय बिसोर माने बेलेग साइडथिं बेरायहैदो आरोना थाबायगासिनो दं जों हेलौ फन रायलायनायखौ लाबाय आंलाय हेलौ फन रायलायबाय थादो जिला जिखादो माने आं भिडिअ खालामफ्राबो बेखौ लाफानो नागिरो आरोना ओमफ्राय जि कलल' रायलायखायो जि मोजांखा आयु जि मोजां जास्राबाय न' जायगाफोरा माबायाव सिसि ब्लकथिं दाहो नै खालामनो हादों थांनोसै होनबा मानसिफोरा जा पिकनिक जाफायसोदो बेहाय आरो जानुवारि फेब्रुवारि मार्चआव माने बांसिन जागोन आरोना
फैनानै आथिङाव जोब्बाय हिल गानना फैदो ना माने थाबायनो हाला साजोब्बाय आथिङानो अन्थायाव जबावबायसो आं जास्राला हिन्दु ओंखारजोब्बाय नो इदिनो गाइस माने थाबायनानै जाला आरोना आथिङानि हिल गानदो नै खिथि नै हिल गानना फैदो ओमफ्राय थाबायनोनो हाला अन्थायाव जना थाबाय स' थाबायनो बाजोब्बाय साबाय हाथिंखौलाय जि अन्थाइ गोजायै बोरै थाबायगोन सिंगल फुनलाय बेथिं फैलाय साइथिं दैया नायलाय ओरैबायदि गुसुखा नायलाय दैया जि गुसुखा बैलांबाय थादो ओमफ्राय